खुलुमबाय स्टुडियाव आं आमिना सरगियारि दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै सिमेन्ट दख'रा एबसु सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफाद सानजा आरो सोनाब सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफाद सिमेन्ट दख'रा आबोब बोखावजाय लखिमपुर जिल्ला एक्स बेल्टी अनसाय आफाद आरो सारेन्डार एनडिएफबिनि बानजायनायाव सिमेन्ट सापुरि सानजारि नोगोरनि सनापुर बर'गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बेसेन नाङै खाम सिफुं फोरोंथाय मावबादाखौ दिनैनिफ्राय जागायजेनबाय। रंजालि बैसागुजों सोमोन्दो लाखिनानै खाम आरो सिफुं दामनाय फोरोंथाय मावबादाखौ धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि दीपांकर नार्जारिया बेखेवनानै होयो। दानिया बेनि माखासे नुथायखौ नायलांदिनि। बर'गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद सिमेन्ट प्राइमारि बर' थुनलाइ आफाद सोनाब सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफाद सिमेन्ट आनसलिक कमिटि दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद लोगोसेयै बोखावजाय लखिमपुर जिल्ला बारग' बिएलटि अनसाय आफाद आरो सारेन्डार एनडिएफबि वेलफेयार एस'सिएसन जथायै बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि मोनसे हाबाफारि हिसाबै बेवहाय जोङो खाम दामनाय आरो सिफुं सुनाय हाबाफारिनि बेसेन नाङै मावबादा जों दिनै बेखेवदों। बेवहाय जोंना मोनसेल' थांखिया बे जिहेथु हारि मोनसेया थांनानै थानांगौ जायोब्ला जोंना हारिमुवा थांनानै थानांगोन आरो बे हारिमुखौ फोथांनानै लाखिनांगौब्ला दानि गोदान जोलै एबा लाइमोनफोरखौ जोङो हारिमुनि सोमोन्दै बेखेवनानै बुजायनांगोन। लोगोसे आरोबाव जोंनि जा दामजुफोर दं दामजुफोरखौ जोङो दामनो फोरोंनांगोन आरो बेबायदिनो जोङो बेखौ नोजोर बोनानैनो बे समाव बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा बेवहाय थोंजोङै बुंनो थाङोब्ला सिमेन्ट ओनसोलनि बे सानजारि नोगोर ओनसोलनि समखं पन्सायतआव थानाय बर' गामिफोरनि लाइमोनफ्रा बेयाव दामनो सोलोंगोन। फ्राय 30 सासो दासिम खौरां होदों, फैनो बाथ्रा खोथा होदों। दा बेबायदि हिसाबै उननि समफोराव आरोबाव बारायनायनि मोनसे जोंहा मिजिं दं आरो जोंनि जा फोरोंगिरि बिथां बे फोरोंगिरि बिथाङा गोबाव समसिम बे खाम दामनायजों आरो सिफुं सुनायजों बिथांमोना बेजोंनो नांथाबनानै दंगासिनो। सानजारि नोगोर जा हारिमु आफाद आरो बे हारिमु आफादाव जोंहा मोनसे कृष्टि आफाद दं आरो बे कृष्टिखौ स्पेसियेलि खाम दामनाय आरो सिफुं सुनायखौ बिथांमोनानो दासिम दैदेनगासिनो दं। गुबुन गुबुन ओनसोलफ्रावबो जिहेथु बिथांमोना प्रग्राम गानानै फैबाय, बेनिखायनो जोङो आसा खालामदों गावनिनो असे हिसाबै गावनिनो मानसि हिसाबै जों बेखौ बुजियैखौ बुजिहोनो हागोन। जोङो बेखौ मोनसे फोथायनाय दं आरो बर'नि जा हारिमु बे हारिमुवा मोनसे गाब गोनां हारिमु होननानै जों साननानै लायो। मानोना बेवहाय मिथिंगाजों गासैबो गोरोबफानानै जों बेखौ बानायनानै लानाय, गोदोनिफ्राय सोलिबोबाय थानाय आजै आजौ समनिफ्राय। बेखायनो आं सानदों जोंनि हारिमुवा अराय सम थांनानै थागोन आरो बेखौ फोथांनांगौ दायथ'आ जोंनि दानि लाइमोनफोरनि बिबान आरो बेखौ लामा दिन्थिनांगौआ बर'नि माहारियारि आफादफोरनि बिबानगिरिफोरनि बिबान होननानै आं सानो। बेनिखायनो दिनै बर'नि माहारियारि आफादफोरनि जा बिबानगिरि बिथांमोना सावरायलायनानै जों बेखौ बे हाबाफारिखौ लादों आरो जोंहा आरोबाव जों हारिमुखौ फोथांनो थाखाय बैसागनि मोनसे जोंहा मिजिं दं आरो जोंनि जा फोरोंगिरि बिथां बे फोरोंगिरि बिथाङा गोबाव समसिम बे खाम दामनायजों आरो सिफुं सुनायजों बिथांमोना बेजोंनो नांथाबनानै दंगासिनो। सानजारि नोगोर जा हारिमु आफाद आरो बे हारिमु आफादाव जोंहा मोनसे कृष्टि आफाद दं आरो बे कृष्टिखौ स्पेसियेलि खाम दामनाय आरो सिफुं सुनायखौ बिथांमोनानो दासिम दैदेनगासिनो दं। गुबुन गुबुन ओनसोलफ्रावबो जिहेथु बिथांमोना प्रग्राम गानानै फैबाय, बेनिखायनो जोङो आसा खालामदों गावनिनो असे हिसाबै गावनिनो मानसि हिसाबै जों बेखौ बुजियैखौ बुजिहोनो हागोन। जोङो बेखौ मोनसे फोथायनाय दं आरो बर'नि जा हारिमु बे हारिमुवा मोनसे गाब गोनां हारिमु होननानै जों साननानै लायो। मानोना बेवहाय मिथिंगाजों गासैबो गोरोबफानानै जों बेखौ बानायनानै लानाय, गोदोनिफ्राय सोलिबोबाय थानाय आजै आजौ समनिफ्राय। बेखायनो आं सानदों जोंनि हारिमुवा अराय सम थांनानै थागोन आरो बेखौ फोथांनांगौ दायथ'आ जोंनि दानि लाइमोनफोरनि बिबान आरो बेखौ लामा दिन्थिनांगौआ बर'नि माहारियारि आफादफोरनि बिबानगिरिफोरनि बिबान होननानै आं सानो। बेनिखायनो दिनै
बर'नि माहारियारि आफादफोरनि जा बिबानगिरि बिथांमोना सावरायलायनानै जों बेखौ बे हाबाफारिखौ लादों आरो जोंहा आरोबाव जों हारिमुखौ फोथांनो थाखाय बैसागुखौ फोथांनो थाखाय जोङो सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफाद होननानै जोंहा मोनसे आफादबो दानानै लानाय दङ आरो बै आफादा बैसागुखौ जोङो माबोरै फालियो माबायदि खालामगोन बैसागुखौ जोङो बैसागुनि मोसानायखौ माने जौसाङाव लाबोनानै बेखौ बुहुमनि जेरावबो फोसावनाय आरो फोसाबनायनि हाबाफारिखौ बे आफादा मावबाय थादों आरो बेवहाय जोङो बर'नि माहारियारि आफादखौ जयै खौसेयैनो जों बेखौ दिनैसिम मावबाय थानो हादों आरो उननि समावबो जों हागोन होननानै आं आसा खालामदों बेजों लोगोसेनो आं बेखौ फोसावफानो सानबाय सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादा बैसागु मोसानायनि सायाव बादायलायनाय हाबाफारि देग्लायबो लादों फैबाय थानाय एप्रिल दाननि 22, 23 आरो 24 खालाराव सानथामनि हाबाफारिजों एसबि बड' गोजौ फरायसालि गेलेग्रा फोथाराव जों लानाय जादों दा बेनिखायनो हारिमु मोजां मोनग्रा बिथांमोनखौ जों खावलायदों जेरावखि थाया जायनिफ्रायबो जाया जाहाथे जोंनि बै हाबाफारियाव बाहागो लाफैयो आरो बाहागो लानायजों जोंनि हारिमुखौ आरोबाव गोजौसिनाव लांनाय हाबाफारियाव जाहाथे मदद होयो आं बेखिनिखौ खावलायबाय आरो जोबनायाव आफा इसोरा जाहाथे सोरगोनिफ्राय जोंनि नैबे मावबादाखौ मोजाङै मोजां मावफुंनायाव बोर सारस्रियो बेखौ इसोरनाव आर'ज खालामनाय जाबाय गोजोन्थों। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइभ निउज 24 बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।